सेंग्राफोर हिनजाव लाबा मावना होनांगोन नै जोंहा बेमारिया रागाबायलै हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आरोबाव गोदान बे आंनि भिडिअ'आव थ' फुं जाबाय नै सानबो ओंखारबोबाय दा जाबाय ओंखाम जानाय संसि जादोंसै आरो नै जोंहा बेमारिया रागाबायलै एसे रागाबाय मैयाथ' बिजि होनांबाय मुलि लाबोनांबाय संना जाहोनांबाय आरोना आङो एसे जेनेबा संना जानो हासिगोन दे जाबाय आरोना आंहा गसिगोन संना जाहोनांबाय आलु गाजर संना जासिगोन दसे स्कुलाव थांना हैनोसै आरो स्कुलाव थांसै बिनि उनाव फैफिनसै माबोरै जालाङो दिनै ब्लगा नायलांबाय थादो आरोना स्कुलाव थांना फैखांबाय गैया स्कुलानो दिनै माबा मालाय जार्निसो थांदोंनो स्कुलनिया गासिबो भालुकपुङाव बेरायनो जार्नि थांदोंनो नै बोसोन फग्रा जाहानाव सफैलायबाय हा सोरजों फैनाय नोङो खालि नायनोल' बेहाबाथाय र' इलाय आंनिखौ लाग्रोनो इलाय नै मा खालामनो थिनदों बियो आंखौ नै खर' एरना होनांगौ आरो नै कफि एरग्राया जोंहा कफि एरग्रायानो बोसोना नै बिराद दिगदार खालामदों लानो ना मायनो बोसोना लानो नागिरदों आरो नै दो गाबदों लानो मोनि सेंग्राफोर हिनजाव लाबा मावना होनांगोन नै खर' सिन्थाय एरना होनांगोन एरनांगोन मासो बोसोन नायदोंहाय इयाव नायदों नुदोंना नुवाखै मोखांखौ एराबानो जाया देन्जार मानखावखायो खर' एरलायलायनाङो माबायदि खर'ब्रा बिलाय एराबा जाया देन्जार मानखावखायो एरलायलायनांदों गोजां बोथोर हाबबाथाय जे जायो खर'आ सिकिनाद्राय जायोना एरनानै मा लाब्ला गायो खोन्थाहरलाय सोरबाफोर मिथियोबा मा लाबा गायो कफिया कमेन्ट खालामना खोन्थाहरगोन आरोना सोरबाफोर मिथियोब्ला नै बिराद कफि जायो मा थांगोन बोसोन अ नै माला आनैमोना थास' खानो थांगोननोलै थांला दोङो ना फैदो जोंहा आनैमोना थास' खाहैगोननो हनै थांबाय थास' बिथ'राइ खाहैनो थास' बिथं सो थांसिगोन बोसोना गालांजाबाय थास' बिथ'राइ खाग्राया नै थास' गोसोमनि बिथंखौ खासिदों बिसोरो खाहैदो जाब्रा लाबोखानानै बुरजा खाना लाबो ओइ नोंबो थांगोन फग्र फैदो जोंहा न'आव थांफिनसै थांबाय आनैमोना फैदो मिथिया माहा थांगोन बेबा थास' खाहैनो नै थास' बिथ'राया मोनजासिनो आरो दाबिजों सायजोब्बाय साफाखांजोब्बाय आइया लकेल मैगं ना बेफोरखौसो जानांगौ जेबो भेजाल गैया दावाइ मुलि हासारनिबो जेबो भेजाल गैया बेफोरखौ जानांगौ आरोना आयरनफोरबो थायो मिथिखायो थास' नोंथांमोना थास' गोसोमाव बेनोसै आरो प्रेसार गोनांफोरावल' एसे बोरैबा जायो जानांगौ आरोना बेफोर मैगंखौ दा मोनजासिनो जोंहा
नाचाराय ना गैयावनो लिंलाङो बरिया थास' बिथ'रिखौ संसिगोनदां हारसिं खोथा बे दाउआ जोंहा थाबनो नामायदों नाखौ नायलाय खाथियाव थानानै ना सायबाय ओरैथिं ओंखामाबो जानबायानो मोनाबाथाय खोमसिहांबाथाय गब जाबाय थास'आ सुबाय नाजों मस्ला देजेनबाय हनै मा देदों बेयाव फानलु रुसुन सामब्राम गुफुर जोंथिं मा बुङो सामब्राम गुफुरखौ सामब्राम दावखि लागावदो नाया दंबावो आरो ना बेखौ फाजा संगोन बे नाखौ नायनो वाव सारायाबो नहरायाबो नायलाय मा थाखोन गिदिर होलायदों मानो होदों बेखौलाय जाया फिसा अदाबा फिसाखाय बेखौ होदो आरो ना ओमफ्राय नहराया थ्रोब हाबलांला आरो ना दायो बिदिनो थासिगोन आरो देबसिफ्राबो बारा गोसोम जानाय नङा ना बिदि होबोला ना ना फाजा मोनजासिगोन नै बिथंखौ माबादि सङो नोंथांनो खिथिगोन आङो नायलांबाय था जोंहा आरो ना जोंनिथिं जोंहा माबादि सङो नायबानो जाबाय आरो नायलांबाय थाबानो नुगोन माबादि सिस्टेमाव सङो ना नै नायदो जेब्लानाखि बे दैया गोदौगोन ना अब्ला बेयावहा थास' बिथ'राइखौ होगोन नै दोनफैखाबाय बेयाव होगोन आरो ना गोदौबानो दैया गोदौबा बेबायदि संगोन बेनि उनाव मारै संगोन नायलांबाय था नै माबायदि सङो नायदो दै होना लाखाबाय फानलु आरो सामब्राम गुफुरखौ दैयाव होखाबाय आरो ना दायो नै नायदो जेब्लानाखि बे दैया गोदौगोन ना अब्ला बेयावहा थास' बिथ'राइखौ होगोन नै दोनफैखाबाय बेयाव होगोन आरो ना गोदौबानो दैया गोदौबा बेबायदि संगोन बेनि उनाव मारै संगोन नायलांबाय था दैया बरिया गोदौबाय दायो थास'खौ हरसिगोन आरो ना नायदो गैला होजोब्बाय नै दा बेयो लासैनो दै गुदुंजों लगायनानै रेब जालांगोन आरो ना बे थास'आ नै दा संख्रि एसे होबाय नोंथांमोना माबायदि सङो कमेन्ट खालामना खोन्थाहर नोंथांमोना जोंहा बेबायदि सङो आरो ना रुनायखौ गोथावसिन मोनजासिन खोब्बाय दा खोबना होसिगोन आरो ना दसे बेखौ बुस्थुआ रेबनायनि ना ग्लेब गुरै जानायनि रुबु जाना थासिगोन दायो नायलांबाय था नोंथांमोना अब्लानो नुनो मोनगोन आरो बोरै जायो नुनो मोनगोन दसे नै माबायदि जाखो नाया नाबो होलाना होबाय आरो ना एसे कालारा डेन्जार जाखादोलै आयरन लहा कालार जाब्रांबो होसिगोन आरो ना एसे इयाव थास' बिथङाव जाब्रांबो होनांगौ बेखौबो होगोन आरो ना दायो दायो फान्थाव मोखै बेलाथिखौ होबाय आरो ना बेयाव बरिया खैसिब सिब गोथाव मोनजानायनि थास' बिथंखौ उदालगुरिजों फान्थाव मोखै होनो उदालगुरियाव फान्थाव मोखै होनो जोंनियावथ' बेलाथिसो बुङो जोंनि उदालगुरियाव फान्थाव मोखै बिसोरनिथिंहाय जोंहा फान्थाव मोखै होनना बुङो जाबाय थ' जोंनिथिंबा बेलाथियानो बुङो आरो ना नाम थाखानायखायनो बेलाथि गुबुन जायगायाव मा बुङो मिथिला नोंथांमोना कमेन्ट सेक्सन गेजेरजों फोरमायदो आरो संनाया माबायदि जादों नोंथांमोना बुंहरदो स' नोंथांमोना माबायदि सङो फोरमायलायदो ना कमेन्ट सेक्सननि गेजेरजोंथ' बिदिब्ला जों भिडिअखौ गोलाव खालामबाय थाला आरोना दिनै भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै
ना आरोबाव नेक्स्ट भिडिअ जों लोगो मोनलायसिगोन आरोना लोगोफोर आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामनो दाबो दे एसे शेयार खालामना हो ना लोगोफोरनो आंनि फिसा चेनेला नोंथांमोननि अननाय हेफाजाब सापर्टजों एसे देरलांनो हानाय बायदि जों गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन साबायखर बयनिसिमबो जोबजासिम भिडिअखौ नायलांनो थाखाय बाय